खुलुमबाय बयनिसिमबो डियार ब्रह्म इउटिउब चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो फिन खेबसेबाव बरायनाय बावहरबाय। दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे खौरां लानानै फैलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन आरो बेबायदिनो सानफ्रोमबोनि खौरां मिथिनो थाखाय नोंथांमोनहा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। दिनैनि गिबि खौराङावनो दङ बेंगुरा सुबुं बिफानआ बेंगुरा फरायसाफोरनि थाखाय मोनथाम गोदान स्कलारशिप फोसावदों। बेंगुरा फरायसाफोर डिसेबिलिटि स्टुडेन्टसफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। बेंगुरा सुबुं बिफान DEPWD समाजारि न्याय आरो गोहो मन्थ्रि बिफान भारत सरकारा हायुङारि फरायसा स्कलारशिप पर्टेल NSP नि गेजेरजों बेंगुरा फरायसाफोरनि थाखाय मोनसे स्कलारशिप फोसावदों। जुदि नोंथाङाबो सासे 40 जौखोन्दो एबा बेनि बांसिन जौखोन्दोनि बेंगुराब्ला नोंथाङाबो एप्लाइ खालामनो हागोन। स्कलारशिपफोरनि मुंफोरा जाबाय प्रि मेट्रिक स्कलारशिप फर क्लास 9 एन्ड 10, पोस्ट मेट्रिक स्कलारशिप्स फर क्लास 11 एन्ड पोस्ट ग्रेजुएट एन्ड स्कलारशिप फर टप क्लास एजुकेशन फर ग्रेजुएट एन्ड पोस्ट-ग्रेजुएट डिग्री डिप्ल'मा इन नटिफाइड इनस्टिट्युट अफ एक्सेलेन्स इन एडुकेशन। एप्लाइ खालामनायनि अक्ट'फोरा जाबाय प्रि-मेट्रिक स्कलारशिप्स फर क्लास 9 एन्ड 10 नि थाखाय 4 जुलाइनिफ्राय 31 आगस्ट 2024 सिम। पोस्ट-मेट्रिक स्कलारशिप्स फर क्लास 11 टु पोस्ट ग्रेजुएटनि थाखाय 4 जुलाइनिफ्राय 31 अक्ट'बर 2024 सिम। स्कलारशिप फर टप क्लास एजुकेशननि थाखाय 4 जुलाइनिफ्राय 31 अक्ट'बर 2024 सिम। मोजाङै मिथिनो थाखाय www.scholarship.gov.in वेबसाइटआव हाबना नायदो आरो एप्लाइ खालामदो। दानिया नेक्स्ट आपडेटआव दङ आसामनि सा 4907 सरकारि फोरोंगिरिफोरनि दान बान्थाखौ सरकारा हल्ड खालामना दोनथ'बाय। आसाम सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि रनज पेगुआ रबिबाराव फोसावो दि शिक्षा सेतु पर्टेलाव लाथिख' नुजाथिनाय फोरोंगिरिफोरनि दान बान्थाखौ होबथानो थाखाय सोलोंथाइ बिफानखौ बिथोन होनाय जादों। फरायसालि सोलोंथाइ बिफाननि बायदिब्ला गासै रायजोआव गासै 4907 फोरोंगिरिफोरनो पर्टेलाव लाथिख' नुजाथिनायनि लोगोसे मोन्नाय जादों। तिनिसुकिया जिल्लायाव बयनिख्रुइबो बांसिन, जेराव 424 फोरोंगिरिफोरा नुजाथियाखै होनना मिथिनाय जादों। बेराफारसेथिं जोंनि बिटिआर ओनसोलनि रिपर्ट बायदियै कक्राझाराव 200, चिराङाव 43, बाक्सायाव 162 आरो अदालगुरियाव 65 सा फोरोंगिरिफोरनि रिपर्टखौ शिक्षा सेतु पर्टेलाव लाथिख' नुजाथिनाय मोन्नाय जादों, जायनि जाहोनाव बिसोर गैयैनि जाहोनखौ मिथिनो थाखाय नायबिजिरनाय जायो। गासैबो जिल्लाफोरनि उफ्रा जिल्ला कमिसनारफोरखौ फरायसालि नायदिंगिरिजों लोगोसे बेबादि गासैबो फोरोंगिरिफोरनि थाथायखौ मोजाङै फोरमान खालामनो बिथोन होनाय जादोंमोन आरो 5 जुलाइ 2024 मायथाइयाव फेलें जायाजासे जाहोनफोरजों लोगोसे गैयैनि फोरमायथि गनायथि बिथोन होनाय जादोंमोन। रिपर्टनि बायदियैब्ला फारिलाइयाव मुं होजानाय फोरोंगिरिफोरनि बेथनखौ रिपर्ट गथायनायसिम दोनथ'नो हागौ होननानै खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। नेक्स्ट आपडेटआव दङ बिटिआरनि नोगोरारिफोरनि थाखाय हानि बिथिङाव बिटिसि सरकारा गोदान खाबु लाबोदों। 1100 राङै प्रिमियाम होनानै हाखौ मियादि खालामनो हागोन। बे बाथ्राखौ बुंदों रनजित बसुमतारी इएमआ। बिटिआरनि गामि ओनसोलाव जिउ खुंनाय निखावरि नोगोरारिफोरा बिगासे हाखौ 1000 राङाव गावनि हाखौ मियादि खालामनानै लानो हागोन आरो 1 बिघानि बांसिन जायोब्ला गासै 1100 राङै प्रिमियाम होनानै गावनि हाखौ मियादि खालामनानै लानो हागोन। बे बाथ्राखौ बुंदों बिटिसिनि हाग्रा आरो हा आरो खाजोना बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीआ। मख'नो गोनांदि कक्राझार सहराव थानाय मिरु इउपिपिएल दोलोनि मावखुलियाव मोनसे खौरांगिरि मेल खुंनानै बिटिसिनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीआ बे बाथ्राखौ बुङो। गुबुन फारसेथिं सहर ओनसोलाव थानाय सरासनस्रा थाखोनि सुबुंफोरा हा बायोब्ला जेनेरेल भेलुनि 15 जौखोन्दो आरो SC/ST थाखोनि सुबुङा 13.5 जौखोन्दो प्रिमियाम होनानै हाखौ मियादि खालामनो हागोन होननानैबो मावफुं सोद्रोमाया खौरां बिजोंनि सिगाङाव फोसावो।
नोंथांमोना थाबैनो मिशन बैसोमुथि बिथांखिनि गेजेरजों हानि गासैबो जेंनाफोरखौ सुस्रांना लानो हासिगोन। मोजाङै मिथिनो थाखाय जिल्लानि सार्कोल अफिसाव खौरां लादो। नेक्स्ट आपडेटआव दङ आसामाव दैबानानि थासारिया गिख्रंथाव जानानै दङ। थैनायनि अनजिमाया सा 78 जाबाय। आसामाव दासिमबो गिख्रंथाव दैबानाजों जुजिगासिनो दङ। बोसोरारि दैबानाजों 29 जिल्लाफोराव 2.3 लाखनिबो बांसिन सुबुंफोरा गोहोम गोग्लैदों आरो थैनायनि अनजिमाया सा 78 जाबाय होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। आसाम स्टेट डिजेस्टार मेनेजमेन्ट अथ'रिटिनि बायदिब्ला आसामनि गोबां जिल्लाफोराव दैबानाजों सा 23,96,648 सो सुबुंफोरा गोहोम गोग्लैदोंमोन। बेनि अनगायैबो 29 जिल्लाफोरनि 3,535 गामिफोरा बोसोरारि दैबानाजों गोहोम गोग्लैदोंमोन। ब्रह्मपुत्र, सुबनसिरि, बुरिदिहिं, दिखौ, दिसां, धनसिरि, कुसियारा आरो बराकजों लोगोसे गाहाय दैमाफोरा खैफोदनिफ्राय सिननिफ्राय गोजौआव बोहैगासिनो दङ। एएसडिएमनि बावैसो रिपर्टआव मुंख'नाय जादों दि गोबां जिल्लाफोराव 68,768.5 हेक्टरसो आबाद ओनसोला दैबानाजों सिलिंखार जादोंमोन। नेक्स्ट आपडेटआव दङ आसामाव दावबायारि मन्थ्रिया आखायाव प्लेकार्ड लानानै काजिरङायाव रैखाथियै गारि सालायनो खावलायदों। आसामनि दावबायारि बिफाननि मन्थ्रि जयन्त मल्ल बरुवाया रबिबाराव काजिरङायाव दैबानानि थासारिखौ खौरां लायो आरो गारि सालायगिरिफोरखौ प्लेकार्ड बाहायनानै जुनार सेन्सिटिभ जनफोराव सांग्रां जानो खावलायदों। मन्थ्रि जयन्त मल्ल बरुवाया आखायाव ड्राइभ स्ल' प्लेकार्ड लानानै काजिरङानि राजा लामायाव गारिनि सालायगिरिखौ लासै लासै गारि सालायनो खावलायदों। बरुवा, जाय बावैसो माजुलियाव दावबायदोंमोन आरो गावनि फैफिन्नाय दावबायनायाव काजिरङायाव थाथ'दोंमोन, थासारिखौ नायबिजिरनो थाखाय हाग्रा मावख'गिरिफोरजों सावरायदोंमोन। बिथाङा हाग्रानि जुनारफोर आरो गुबैयै लामा जाब्रबथायफोरनिफ्राय रैखाथि होनायाव हाग्रा बिफान, दावबायथाय बिफान, एनएचएस मावसोम हानजा आरो गुबुनफोरनि नाजानायखौ बाख्नायदोंमोन। मन्थ्रिया हाग्रानि जिब-जुनार रैखाथियाव थाफानाय गासैखौबो साबायखर बावदोंमोन आरो दैबानाया जोबजासिम नाजाबाय थानो नाजानायखौ थुलुंगा होदोंमोन। बे बोसोरनि गोबां अखाया आसाम, अरुणाचल प्रदेश आरो भुटाननिफ्राय हाबफैनायनि जाहोनाव बांसिन जादों। बे बोसोरनि गोबां अखाया आसामाव अरुणाचल प्रदेश आरो भुटाननिफ्राय हाबफैनायनि जाहोनाव बांसिन जादों, जायनि जाहोनाव आथिखालनि दैबाना जादों। मन्थ्रि बरुवाया ओनसोलारि दै लामाफोरजों सोमजिनाय जेंनाफोरखौ नोजोर होनानै बुंदों। नेक्स्ट आपडेटआव दङ आसामनि बोथोर आपडेट। रायजोनि मोन 10 जिल्लाफोराव दिनै गोबां अखा हागोन। बोथोर बिगियान बिफाना एलार्ट फोसावदों। दिनै बोथोर बिगियान बिफाना रायजोनि मोनथाम जिल्लाफोराव अरेन्ज एलार्ट आरो गं 7 जिल्लाफोराव येल' एलार्ट फोसावदों। खोला सालमारा, क'क्राझार आरो चिरां जिल्लायाव बोथोर बिगियान बिफाना दिनै अरेन्ज एलार्ट फोसावदों। बोथोर बिगियान बिफाना धुबुरी, बङाइगाव, बरपेटा, नलबारि, बाक्सा, मरिगाव, नगाव, धेमाजि जिल्लाफोराव गोमो एलार्ट फोसावदों। बोथोर बिगियान बिफाननि सांग्रांथि बायदिब्ला जाय जिल्लाफोराव अरेन्ज एलार्ट फोसावनाय जादों बै जिल्लाफोराव गोबां अखा हागोन। बोथोर बिगियान बिफाननि मोनसे सांग्रांथि रादाबनि बायदिब्ला येल' एलार्ट फोसावनाय जिल्लाफोराव गोबां अखा हानायनि सम्भावना दङ। नेक्स्ट आपडेटआव दङ सनितपुर जिल्लानि खथालजुलियाव लावदां बसुमतारीखौ जिनाहारि खालामना बुथारग्रा दायनिगिरिया हमजाबाय। सनितपुर जिल्लानि सारदुवारा पुलिस थानानि सिङाव थानाय आसाम-अरुणाचल सिमानि गोथौ ओनसोल खथालजुलियाव मोनसे गिख्रंथाव बुथारनाय जाथाय जानानै थांनाया ओनसोलनाङैनो मोनसे गिदिर दावराव-दावसि सोमजिहोदों। मख'नो गोनांदि ओनसोलनि लावदां बसुमतारी मुंनि सासे आइजोखौ सिनाय मोनै दुथाङा हरनि समाव गावनि न'आव रावबो गैयैनि खाबु लानानै गोबौ हाथियारजों बुनानै बिसिनायाव जिनाहारि खालामना लंथं गालांदोंमोन। नखरनि सोद्रोमाफोरा आइजोनि गोथै सह'खौ नुदोंमोन आरो सारदुवारा पुलिसनो खौरां हरो। गोबाव समनि जोबनायाव सारदुवारा पुलिसआ आइजोनि गोथै सह'खौ बोखांनो हादोंमोन। पुलिसआ सिगांनिफ्रायनो जाथायनि सायाव नायबिजिरगासिनो दं आरो दायनिगिरिफोरखौ नागिरगासिनो दंमोन। दायो पुलिसनि गोब्राब संदाननायाव दायनिगिरिया गावखौनो पुलिसनो गथायबाय होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों।
बर' बिमाखौ गोदोना हाना खास्रि बिस्रि बुथारग्रा दायनिगिरिखौ उदय राभा होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। रिपर्टनि बायदियैब्ला सानैनि गेजेराव नांलायनाय जाहोननि थाखायनो मोनायाव रावबो गैयैखौ खायदा लाना जिनाहारि खालामना गोबौ हाथियारजों बुथारदोंमोन होनना खौराङाव मोननाय जादों। दायो दायनिगिरिखौ पुलिसा खाबाय। आसा खालामो आयेन बायदियै नायबिजिरना दायनिगिरि राभाखौ फासिनि साजा फोसावगोन। नेक्स्ट आपडेटआव दङ भारत भुटान कुंफु उशु चेम्पियनशिप 2023आव सनानि मेडेल देरहानो हानाय बिरजन बसुमतारीखौ इएम धनन्जय बसुमतारीया गोसो गोथारै बरायदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय फानबारि मानास्ट्रि बालाबारि गामिनि सासे बर' लाइमोन बिरजन बसुमतारीया मुलुगनां थाखोनि गेलेमु बादायलायनायाव सनानि मेडेल देरहानानै गावजों लोगोसे नखर, ओनसोल आरो हारिनि थाखाय गोग्गानाय लाबोदों। 24 जुनआव भुटान हादरनि पुनसिलिंआव खुंजानाय इन्ड'-भुटान कुंफु उशु चेम्पियनशिप 2023आव बाहागो लानानै गावनि गोख्रों नाजानाय आरो गोख्रों गेलेनायनि गेजेरजों सनानि बान्थाखौ आवग्रिनो हादोंमोन। गेलेनायाव गोसो गुदुं लाइमोन बिरजन बसुमतारीया गावनि न'निफ्राय खमैबो 25 किल'मिटार जानथाइसिम साइकेलजों थांनानै गेलेनायनि सोलोंथाइ लाहैयोमोन। नाथाय दुखुनांथाव बाथ्राया जाबाय रांखान्थि आंखालनि थाखायनो माखासे गेलेनायफोराव बाहागो लानायनिफ्राय जानगाराव थाबोनांदों होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। सनानि मेडेल देरहानो हानाय बिरजन बसुमतारीखौ बिटिआरनि इएम धनन्जय बसुमतारीया मैया बिथांनि न'आव थांना गोसो गोथारै बरायदों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोनबावनाय बायदियैब्ला बिटिआर गभर्नमेन्टआ बिरजन बसुमतारीनि थाखाय दायो गोदान न' लुनानै होगोन आरो माखासे राङारि अनसुंथाइफोर फोसावसिगोन। नेक्स्ट आपडेटआव दङ आसाम चिराङाव आइ दैमा खुरखानायनि जाहोनाव थागिरिफोरा खैफोदाव गोग्लैदों। हादोरनाङैनो अखा हाबाय थानायनि जाहोनाव चिरां जिल्लानि उदालगुरि गामिनि आइ दैमानि रुगुङाव हा खुरखानाया गिख्रंथाव महर लादों। आइ दैमानि रुगुङाव गिख्रंथाव खुरखानाया थागिरिफोरखौ खुरखानायखौ होबथानो थाखाय आयदाफोरखौ गावसोरनि आखायाव लानो गोनां खालामदों। बोसोरफ्रोमबो थागिरिफोरा बे जेंनाजों मोगा-मोगि जानो गोनां जायो। नाथाय बिबानगिरिफोरा माब्लाबाबो बिसोरनि साननायफोरखौ जेबो गोसो होआखैमोन। सोरखारनि मिजिं नागारनानै दैमानि रुगुंनि साखाथियाव औवाजों फज'नानै ओनसोलाव खुरखानायखौ होबथानो नाजागासिनो दङ। जायगानि सुबुंफोरा बिबानगिरिफोरखौ थाबैनो बे आयदाखौ नायनो खावलायदों। मानोना दैमा खुरखानायनि जाहोनाव गोबां एकर हाया बोहैलांदों। दिनैनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि खौरां मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो।